खोन्थानो हाग्रा बुंनो हाग्रा रावबो गैला नामा बहा थांजोबखो आरो बेबायदि अगियान मानसिजों जों सासन खालामनोसै जोंनि बर' जाथिया बेबायदि मेलेम गैयै मानसिजों जों सासन खालामनोसै फंबाय बर'आ बोरैहाय बे डिसि जाथिनि नामाव माने माबा होदों रेस्ट्रिक्टेड हलिदों बेखौ जों मुगैयो नामा बेहा मेलेमा मा थांखोमोन नालाय जारिमिननि जेबो नलेज गैयाब्ला बे जानला मोनला डिसिसन लानो हाबि दिनै जोङो बे बिटिसि मोखाङाव ज' जाफैबाय दहाय जोङो एसे सिगाङाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिनि गेजेरजों जोङो प्रमद बर'नो ओमफ्राय लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टारनो ओमफ्राय आसामनि गभर्नरनो जों मेम'रेन्डाम हरनाय जाबाय बे मेम'रेन्डाम हरनायनि मेइन खारना जादों बे दाखालि 23 आरो 24 तारिखालि बिटिसिआव मोनसे बाजेट सेसन जादोंमोन आरो बे बाजेट सेसनाव जे माखासे मानि जोंनि बेरेखा थांखि लादों जायखौ जों सैजो खालामनो हाया आरो बे हिसाबै जों बे माखासे मानि थांखिखौ जोङो आपत्ति खालामनानै जों मेम'रेन्डाम होनाय जादों आरो मेम'रेन्डामजों लोगोसे जों मोनसे टाइम होनाय जाबाय जोंनि बे आपत्तिखौ सप्ता खनसेनि गेजेरावनो उथायनानै लानांगौ आरो बेखौ उथायनानै लायाब्ला जों सप्ता खनसेनि उनाव आरोबाव जोङो गिदिरनिफ्राय गिदिर मोनसे आन्दलन खालामलांगोन जों बे थांखिखौ जों लानाय जादों आरो बेखौ दिनै जोङो जायनोखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जानानै फैनाय जइन्ट सेक्रेटारि बिटिसिनि बिनि सायाव जों हरनाय जाबाय बुंनाय जाबाय दा जोंनि मेइन खारना जादों कमप्लेननि खारना बे जाबाय थांनाय 23-24आव जा डिसिसन लादों बे डिसि होननाय जाथि देसि जाथि बिटिसिआव खुनु देसि जाथि गैया बबेनिफ्राय प्रमद बर'आ देसि जाथि नागिरनानै लाबोखो बोरै मोनबोखो जों बुजिनो हाया खिन्थु देसि जाथि होननानै देसि जाथिनि नामाव मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे आलि मेचनि नामाव होनाय जादों दा आलि मेचआ बर' मानसि बे बर' मानसिनि थाखाय मालाय सोरबा देसि मानसिया बबे देसि जाथि बे रेस्ट्रिक्टेड हलिडे खालामनो बेनो होनाया बे जोंनि हिस्ट्रिखौ बिक्रिट खालामनाय जादों हिस्ट्रिखौ नंखाय होननानै बर'नि हिस्ट्रिखौ माने मालायनो फाननाय जादों बेनिखायनो बे माने अबजेक्सनेबल बेखौ जों स्ट्रंलि अपज खालामो आरो हिस्ट्रिखौ जों जुदि लाखिनो रोङाबा जोंनि हिस्ट्रिखौ जों मालायसो होयोब्ला बर' जाथि गोमागोन जोंनि हिस्ट्रिया गोमागोन जाथि गोमागोन बेखायनो जों अपज खालामो ओमफ्राय 2 नम्बराव दङ मोनसे बे कलिताफोरनो 14 नम्बर सिरियाल कलिताफोरनो प्रागज्य'तिक दिबस फालिनो थाखाय बिसोरनि टाइमाव रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जादों बे जाबाय 22 डिसेम्बर 6 पुहा दा माने बेयाव बुंनाय जाबाय जे प्रागज्य'तिकफोरा कलिताफोरनिसोमोन होननाय जाबाय आरो बिसोरनो कलिताफोरनो प्रागज्य'तिक माने डे खालामनो थाखाय रेस्ट्रिक्टेड डे हलिडे होनाय जाबाय दा ओंखायनो जोंखौ अपज खालामदों जे प्रागज्य'तिकफोरा बर' रायजोमोन प्रागज्य'तिकफोरखौ रावबो माने खुनु जाय बुरनजिबिद जाय माने बुरनजि फरायग्रा बिसोरबो जारिमिन लिरग्रा बिसोरबो खुनु मालायनि नामाखै रोखा रोखा लिरलांदों बे बर'निमोन लिरलांदों आरो गोदो गोदाय जों महाभारत जाय फरायदों महाभारतआव रोखा रोखा बुंदों रोखा रोखा लिरलांदों जे बे प्रागज्य'तिक रायजोखौ म्लेच्छ देश म्लेच्छ टेरिटरि होननानै लिरलांदों दा गतिके दिनै बबे जायगानिफ्राय माने नैबे जोंनि मेचफोरनि रायजोखौ प्रागज्य'तिक रायजो होनगो बे जिनिसखौ जोङो माने गनाय हाया जों बेखौ होखारनो हादों दा नैबेसे आरोबाव आं मोनसे माबा लिरनानै दोननाय जारिमिनगिरिफोर आं बेखौ बुंनो नागिरदों बे बुंदों These Bodo people were no doubt Dakshirato and Mlesso spoken in the Mahabharata. The message of Assam still preserved traces of the barbarians named Mlesso applied to their forefather by the early Aryan coming into Pragyutism होनदों रोखा रोखा बे जायफोरखौ बै समाव माने किरात म्लेच्छ होनदों बिसोरो बर'फोर होननानै नैबेयाव खेल बर' भाद्रा बुंनाय जादों आरो बे म्लेच्छ रायजोआव प्रागज्य'तिकफोराव जे भगदत्त मेच बिसोरनो माने रायजो खुंदों होननानै इमानसिं सामजां बेबो लिरलांदों गोबां हिस्ट्रियाव दङ दा गथे प्रागज्य'तिक रायजोआ बर'निमोन बेखौ जेरै कलितामोननो होननाया कलिताफोरनो बिसोरनिसो होननानै होनाया बे माने अननाय अगियाननि खामानि जादों बे आरो लोगोसे माने प्रागज्य'तिकफोरनि गिबिसिन राजानो माइरं दानबमोन माइरं राजा होननानै बुंनाय लेखायाव दङ गासिबो नैबे लेखायाव आं माने रोखा रोखा हिस्ट्रिफोरखौ गासिबो बुथुमनानै कम्पाइल खालामदों बेयाव सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बर' जाथिनि सोमोन्दै बेयाव आं कम्पाइल खालामदों दा माइरं राजाया फार्स्ट प्रागज्य'तिक रायजोखौ सासन खालामदों बिनि सासन खालामनाय पिरियडखौ होनदों 1700 BC बेखौ होनदों 1700 BC माइरं राजा माने प्रागज्य'तिक रायजोखौ खुंदों आरो बे प्रागज्य'तिक रायजोनिनो जायनाखि माइरं राजानि बंसफोर बे जाबाय हटकासुर गथकासुर सम्रासुर ओमफ्राय नैबे
जोंहा नरखासुरमोन बिसोरो सासन खालामदों बेखौ बुंदों ओमफ्राय लोगोसे माने बे माइरं राजानि उनाव जानाखि नरखासुर रायजो खुंबाय बे नरखासुर रायजो खुंनायखौ बिनि रायजोखौ सानजा दिक्रायनिफ्राय सोनाबहा करतया दैसिम होनना बुंदों आरो साहा हिमालय हाजोनिफ्राय खोलाहा माने बंगोपसागरसिम होनना बुंदों आरो बे माने माबाया नरखासुरनि रायजो खुंनाय एरियाखौ नरखासुरा माखासे एरियायाव पार्ट माने बाहागो खालामदों रायजो सासन खालामनो थाखाय बे जाहैबाय ओरै करतया दैनिफ्राय संकस दैसिम बे जाहैबाय कामपिट संकस दैसिम करतया दैनिफ्राय बेखौ कामपिट पर्सनाव दोनदों ओमफ्राय संकस दैनिफ्राय नैबे माबासिम मानास दैसिम बेखौ कामपिट रत्नपिट होनना बुंदों बेखौ रत्नपिट एरियायाव जोंनि एरिया रत्नपिटआव गोलैयो बे ओमफ्राय माने मानासनिफ्राय धनसिरि दैसिम बेखौ सुवर्णपिट होनना बुंदों मानासनिफ्राय धनसिरि दैया सुवर्णपिट आरो बिनिफ्राय हरै माबासिम धनसिरि दैनिफ्राय एखे दिख्राय दैसिम धनसिरिनिफ्राय दिख्राय दैसिम बेखौ सौमार फिट होनना बुंदों दा बे सौमार फिटआवनो जोंना बे माने बर' राजा कुन्दिलनि भीष्मक राजाया रायजो खुंदों आरो बे भीष्मक राजानि फिसाजो रुक्मिनिखौ श्री कृष्णआ दारखानिफ्राय फैनानै हाबा खालामदों रुक्मिनिया बर' फिसा बे रोखा रोखा हिस्ट्रिनि बेसिसावनो फरायनो मोनो बेयाव जों लिरख'दों आरो लोगोसे माने बान राजानि फिसाजो उषा देबीखौबो आरोबाव माने श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्धआ फैनानै खावनानै लांफैदों दा बेनि थाखाय बे खानानै दोनजादों माबायाव अग्निगड़आव दा अग्निगड़आव खानानै दोनजानाय अग्निगड़आव जुद्ध जादों बेखौनो हरिहर दावहा जादों होननानै बुंदों दा गतिके बे टाइगर रायजोनि जारिमिना जोंनि रावनिबो नङा कलिता होननाय खुनु जेबो गैया दा बे माने माबानिफ्राय नरखासुरनि बंस'नि उनाव बे बर्मन बंस'बो रायजो खुंदों बे बर्मन बंस'फ्रा बासुर बर्मन लास्ट राजा 7 सेन्चुरिसिम रायजो खुंदों बासुर बर्मना 7 सेन्चुरि बर्मन बंस' दा 7 सेन्चुरि रायजो खुंनायनि गेजेराव बे बर्मनाबो बर'मोन ना बर'फोर गासिबो बर'फोर होनखाजोबनाय बासुर बर्मनिया बिनि गुदि बंस'आ भदत्त ओमफ्राय नरखासुर बिसोरखौ बर' बंस' मेस बंस' ओंखारनाय दा गतिके बर' बंस'आ हागोन आरो बेखौ मेस बंस' ओंखारनाय बर' बंस' आरो बे बर्मन बंस'निनो बल' बर्मननि फिसाजो अमृता प्रभा बर्मनखौ जम्मु काश्मीराव हाबा खालामहैदों मेघबाहना बेखौ हिस्ट्रियाव लिरदों दा नैबे मोनसे आं फरायना होनि आरो बेखौ बर' सिख्ला होनना बुंदों बे मेघबाहना हाबा खालामनाय अमृता प्रभा बर्मनखौ बर' सिख्ला होननानै बयबो लिरदों हिस्ट्रियाव दा नैबेयाव लिरदों The Kamrupa had cultural contact with Kashmir as early as the 5th century AD. Further, this matrimonial relation between Kamrupa and Kashmir, the two frontier states of the east and the north-west respectively, is very significant in the political and cultural history of India. The cultural relation आरो माने माबा language relation बे रिलेशनजों कामरुपजों माने राजकुमारी अमृता ब्रह्मखौ हाबा खालामहैदों बेखौ रोखा रोखा बे हिस्ट्रियाव लिरदों दा गतिके जोंनि जारिमिन बियो ओमफ्राय बे बर्मन बंस' जोबनाय उनावनो म्लेच्छ बंस' फैदों म्लेच्छ बंस'आ 7 सेन्चुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै 9 सेन्चुरिसिम रायजो खुंदों सालस्तम्भ बंस' आरो बे सालस्तम्भ बंस'निनो माने श्री हर्षदेबनि फिसाजो रायजोमुथिया नेपालाव हाबा जाहैदों श्री हर्षदेबनि फिसाजो रायजोमुथिया जयदेबजों हाबा जादों नेपालनि राजकुमार जयदेबजों हाबा जादों आरो जेब्ला नेपालाव हाबा जायो माने माबाया रायजोमुथिया नेपालाव पशुपति मन्दिरखौ लिरदों बेनो लुदों पशुपति मन्दिरखौ ओमफ्राय जेब्ला पशुपति मन्दिर लुयो बे मन्दिराव अन्थाइ थाबाव लिरनानै दों रायजोमुथि गावनो जे आङो भगदत्त बंस' भगदत्त खुलजा मेज बंस'नि आं होननानै गावनो लिरदों बे हिस्ट्रियाव मेरला एखेबारे बयबो मिथियो बेखौ दा गतिके जोंनि जारिमिन बे गासिबो आरो बे नैबे म्लेच्छ डाइनास्टि सालस्तम्भनि उनाव 9 सेन्चुरि जोबनायनि उनाव नै जोंना बे पाल बंस' फैबाय पाल फैब्ला बे पृथु फैबाय पृथु राजा बे राजा पृथुनि समावनो बक्सार खिलजिया फैदों कामरुपाव जेब्ला बक्सार खिलजिया फैयो कामरुपाव अब्ला आलिमेसखौ प्रथम बे रंफोर जायगायाव लोगो मोनदों अब्ला आलिमेसआ माने बक्सार खिलजि फर्सनि खाथियाव सैन्यफोरनि खाथियाव बे गावखौ साबमिट खालामो बक्सार खिलजिया 10,000 सैन्य लाना फैदों 10,000 माने गराय लाना फैदों बे गाव साबमिट जायो बक्सार खिलजि खाथियाव आलिमेसआ ओमफ्राय बे इस्लाम धर्म लायो बे इस्लाम धर्म लानायनिफ्रायनो बिनि नामा आलि जायो खिन्थु बिनि टाइटेला मेसआनो थायो आलि मेस बेखौ बुंनो हायो जों दा गतिके बे हिस्ट्रिया जोंनि आलि मेसनि हिस्ट्रिया जोंनि रावनिबो नङा आरो जेब्ला बेयाव
कामरुपाव जेब्ला बक्सार गोलजिया हाबफैयो बे समाव मीना सिराजुद्दीना लिरदों आरो मीना सिराजुद्दीना जेखौ लिरदों बियो बै आलिमिसजों बक्सार खिलजिजों फैफानाय सैन्यफोरनावनो सोङै लिरदों बे माबाया मीना सिराजुद्दीना बे लिरदों बे लिरनाय समाव बे बुंदों जे कामरुपाव जेब्ला बक्सार खिलजिया हाबफैयो बे समाव मोनथाम जाथिखौ लोगो मोनदों होनना बुंदों मोनथाम जाथि आरो बे मोनथाम जाथिया कच मेस थारु होनदों आरोखि बे मोनथाम जाथिल' ओमफ्राय बे जाथिफोरा गासिबो साइबेरियाव गावजाखौ लोगो मोनदों हरजोंहाय साइबेरिया गावबो तुर्कनिफ्राय फैनाय तुर्की बेनिफ्राय फैनाय बेबो बक्सार खिलजिया दा बे साइबेरियाव लोगो मोननाय मानसिखौनो कामरुपाव लोगो मोनफैदों होनना बुंदों थारमाने जों बर'फ्रा साइबेरियावबो दङ आरोखि साइबेरियाव दं बेनो प्रमान जादों आरोखि साइबेरियावबो दङ आरो बे जायगायाव जोङो फैनाया 1206आव जा लोगो मोनफैदों दा खिन्थु बेयावसो फैदों बे नङा बे बोसोरनि सिगां हाजार बोसोर सिगां 1700 बोसोर सिगां बिसि दंमोन माबाया जोंहा मा होनो माइरं राजा रायजो खुंदोंमोन बे रोखा दा गथे बेयाव खुनु सोरबा देसि जाथि खोमा जाथि बे गैया दा बे फंबाय बर'आ बोरैहाय बे देसि जाथिनि नामाव माने माबा होदों रेस्ट्रिक्टेड हलिदों बेखौ जों मुगैयो बेनाव मेलेम गैला नामा बेहा मेलेमा मा थांखोमोन नालाय जारिमिननि जेबो नलेज गैयाब्ला बे जानला मोनला डिसिसन लानो हाबि आरो दिनै अगियान मानसि बेयो गियानि मानसि बेहा रावबो गैला नामा एथ' खाथियाव मानसि बिनाव दङ गोरों मानसि दङ सोरबा प्रफेसार दं सोरबा माने लेखा गोरों मानसि दङ दिनै बिसोरनो जेरै रावबो मेलेम होग्रा खोन्थाना होग्रा बुंना होग्रा रावबो गैला नामा बहा थांजोबखो आरो बेबायदि अगियान मानसि जों सासन खालामनोसै जोंनि बर' जाथिया बेबायदि मेलेम गैयै मानसि जों सासन खालामनांसै दिनै जोंनि जारिमिनखौ जुदि मालायनिसो होनना बुङोब्ला जोंहा अस्तित्व गैया जायोब्ला दिनै बर' जाथिया जीबन थालाब्ला अब्ला जों आलाय सिलाय जागोन गाबोन कलिताफ्रा बे जायगाया जोंनिसो नैबे बिटिसिआबो हाया जोंनिसो कलिताफोरसो रायजोमोन बे होनना बुङोब्ला जों मा बुंनो जोंखौ सोर होखारगोन ओरैनो दाबो बुंगासिनो दं सोर जोंखौ बुंबाय थायो जे बर'फ्रा टिबेटनिफ्राय होखारजानानै फैनाय अबा बिमानिफ्राय होखारजानानै फैनाय होनबाय थायो दा गथे दिनै जोंनि लेखा गोरोंफ्रा फुङाव बर'नो गियान होनो बहा दं फालाय बहा थैना थाजोबखो आरो बे सेन्सिटिभ खोथा बियो सेन्सिटिभ मोदोमाव नांथावथाव बिखायाव नांथावथाव खोथा दिनै नोङो बे एथ' हाजार मानसि थैनायनि उनाव गोबां मानसि जिउ गाननायनि उनाव बे बिटिसि न'खौ लुबाय बे बिटिसि न'खौ लुनानै बे बिटिसि सिङाव नोङो रायजो बिग्रा मानसिफोर थैनायनि बे बिटिसि सिङाव फुङाव बर'आ हाबनानै दिनै बर'फोर रायजो गैयामोन प्रागज्योतिफोर रायजोआ बर' नङामोनब्ला बेखौ सैजो खालामनोसै बे फाबनांगोन बे सावनांगोन बियो बे माने मुंख्लंफोरनि सावनांगोन बियो आरो गोबां भिक्टिम जादों बिसोर सावनांगोन बेखौ नायनो आरोखि बेथ' पापि खामानिखौ मावदों बे एखरे पापिस्ट' बर'नि पापिस्ट' होनब्ला बेफोरनो पापिस्ट' बेबायदि डिसिसन लानो हाया रावबो गावनि जाथिखौ दोनखोमानानै गावनि जाथिनि फरिचयखौ दोनखोमानानै नोङो माने बर'नि नङामोन प्रागज्योतिफोर होनब्ला बर'नि अस्तित्व गैला जोब्बायना बेखायनो जों मुगैयो बेखौ इमिडियेट उथायनो लानांगौ आरो 7 दिननि गेजेराव जुदि उथायनो लायाब्ला जों आन्दलन खालामगोन आरो गोख्रों आन्दलन खालामगोन आरो जों नायखा रायजोफोर जों बेबायदि गोरे सुनि फिसा माने गालखाब गैयै खुगा गैयै जानला मोनला बुंलाबायनाय जानला मोनला डिसिसन लालाबायनाय बेफोरनाव जोङो बे माने दाउखि सिलिं सैमा खि अमा खि बायदिसिना दौवाबा उफाय गैया जा रायजोफोरा बेबायदि जों हाबाफारिखौ जोङो लासै लानांसिगोन दा बर'फ्रा जोङो बे जायगायाव माला फैया बर' जाथिया बे जारिमिना लाख बोसोरनि बाथ्रा साइबेरियाव थानाय बाथ्रा साइबेरियाव लाख बोसोरसिम बर'फ्रा दंमोन होननानै लिरदों नैबे लेखायाव दं नै एसे फरायसै नामा बेयाव बुंदों नै बर' कलर करफ्रा आइसे कर मानु हेই গুৰি বিচাৰিবলৈ গ'লে বহুত দিনৰ কথা ক'ব আহিব পৰে পূৰ্বতে তেওঁলোকে মংগোলীয় দেশৰ কোনোবা অঞ্চলৰ মানুহৰ দৰে লাগে মংগোলীয় देशनि अबा जायगायाव दंमोन आरो गोबां हिस्ट्रियाना बुंदों बर'फ्रा साइबेरियाव दंमोन होनना बुंदों साइबेरियाव दा नैबेयाव लिरनाया बुंदों किसुमान मथे তেওঁলোक सिब्राय बा सिबर बंशधर बर'फ्रा सिब्राय बा माने शिबनि बंशधर ओरैनो लिरदों हे তেওঁলোक सिब्रायारि बा सिब्रायनि हारि बा गत्र बा गस्थि बा बंश अथवा शिबारि शिबर बंश सिब्रायर अर्थ बर'फोर आदिम पुरुष बा आदिम देवता बाथौ बोराय सिब्राया साइबेरिया बिदि होनना बुंदों साइबेरिया बिनिफ्राय जानाय दा गथिखे जों बर'फ्रा खुन माने हाजार लाख बोसोर सिगां बे जायगायाव दंहैयोमोन साइबेरियाव दंखायोमोन जारिमिनाव दंखायो दा दिनै बे प्रमदआ बेफोर जारिमिनखौ मिथिया माने कलिताफोरनि रायजो होनना बुंब्ला जों बेखौ मुगैयो जों बेखौ धिक्कारायो रायजोफोर जों बेखौ मुगैयो आरो बर' रायजोफ्रा जों खावलायो बर'फोर जोंनि जारिमिनखौ जों लाखिनो रोङाब्ला जाहाथे जोबगोन जारिमिन गैयाबा जेबो थाया जाथिया जारिमिनखौ जों लाखिनांगोन आरो जोंनि गावनि जारिमिनखौ लाखिनो थाखाय जोङो फैगौ जुदि दिनफ्राव
बे जानायखौ अर्डार होबाय कलिताफोरनो माने प्राइभेटफोरनि माबाखौ होबाय कलिताफोरनो बेखौ जुदि उथायनानै जुदि लायाब्ला जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन खालामगोन आरो बयबो रायजो राजा जोंखौ सापर्ट नांगौ मदद खालामनांगौ आं बयखौ खावलायहरो।